दिनै 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथानि मोनसे जानुवारि सानमोन बियो। ओंखायनो दिनै जोंबो बड'लेण्डजों लोगोसे माने बिटिसि खुंथायजों लोगोसे बिथांमोना हजोंहाय गं10 जायगायाव खुंदों गाजा गोमजायैनो बिटिसि गोरोबथा सानखौ। जोंबो खुंथाय मोनबाय, जेरावहाय बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाय मोननाय बे जायगायावहाय बुंनो थाङोबा सानजारि नोगोर सिबिन साफारियाबो मैखोम बर' थानाय जायगाबो जाहैबाय। आरो बेनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनि खामानि मावनायनि जि मोनसे गोहोम, बेखौ जोङो लाखिलांबाय थानोबो हादों आरो खुंथायाबो बहाय दङ। बेखायनो जोङो बावहाय जोंबो खुंगा 24थि बिटिसि एकर्ड डे दिनैनि 10 फेब्रुवारि बेखौ जोंबो फालिनाय जादों। बावहाय फुंबिलिनि समाव जोङो जोंनिनो मानगोनां मोनसे समनि जोंनि एसपि बर' गोजौ फरायसालि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेजेर फरायसालिनि गुबैयैहाय गाहाय फोरोंगिरिमोन मानगोनां जों बयनिबो बिफा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिबो बोसोनगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्मनि दारैहाय जोङो बड'फानि जि सावगारि बेवहाय जोङो बिबार माला बावजेनो फुंबिलि समावहाय। बेनि उनाव जोंनि खुंथायनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी बिथाङा जोंनि मुंख्लंफोर बड'लेण्ड सोमावसारनायाव जाय जोहोलाव जोहोलावजो बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानैहाय बिथांमोननि मुङैबो जोङो बिबार बावनाय हाबाफारि मावफुङो। बिथां सृजन बसुमतारी जोंनि खुंथायनि लेङाइ मासिगिरि बिथांनि दारैहाय। बेनि उनावहाय ओरैनो माखासे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि जों लायो, बेखौ दिन्थिफुंनायबो जायो माखासे मोसानाय आरो मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों। बेनि उनावहाय जोंनि मोनसे अपेन डिसकासन जों लादोंमोन बे 10 फेब्रुवारि आरो 2003 मायथाइयाव जि गोरोबथा जानाय बेनि बागै एसे बाथ्राखौ रायजो राजानोबो मिथिहोफिननो गोबावबो जाबायमोनखाय बेखौ गोनांथि दं साननानै जों बे हाबाफारिखौ लायो। मोनसे उदां सावरायनाय अपेन डिसकासन बेखौ लाखिदों, बेखौ बेखेवना होदोंमोन जोंनि बै समनि जाय समाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर' हारिनि थाखाय रैखाथि थामोनथा बेखौ नागिरनानै आलादा बड'लेण्ड रायजो नागिरनाय सोमावसारनाय हाबाफारिनि सासे जिल्लानि दैदेनगिरि, बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिबो बिथाङा सुसिल बसुमतारी बिथांनि दारै जोङो जोंनि अपेन डिसकासन बा जोंनि गेवलां सावरायनायखौ जों बेखेवनानै लानाय जायो। बेनि उनावहाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारीया माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखिलाङो। आरो बेनि उनावहाय सुबारानि बसुमतारी जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि सासे लेङाइ गाहाय नेहाथारि, बिथांजोआबो गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ रायजो राजानि सिगाङावहाय बिबुंथि लाखिनानै मिथिहोयो। आरो बेनि उनाव गाहाय आलासि महरै दिनै खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै आङो बाहाय नुजादोंमोन आरो आंबो आंनि बिबुंथियाव माखासे बाथ्रा जोङो बोरैहाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथाखौ खालामनाय जायामोन, बे गोरोबथायाव सोर सोर दंमोन आरो जों मा मा मोनखो, बर' रावा बे गोरोबथानि दारैहाय 8थि फारिलाइ बा 8थि फारियाव 8 सिडिउल भारत संबिजिरजों गनायथि मोननाय मोनसे राव महरै गनायथिनानै बिनि बागैबो आङो रायजो राजानो मिथिहोनाय जायो। आरो बेनि उनावहाय जोंनो बै समाव होनाय बिजेपि सरकारमोन, बे समावहाय अटल बिहारि बाजपेयी बिथाङा गाहाय मन्थ्रिमोन आरो लोगोसे लाल कृष्ण आडबाणीया लेङाइ गाहाय मन्थ्रि आरो नखर बिफाननि मन्थ्रिमोन। बिथांमोननि जोथोनावनो बिटिसि गोरोबथाया जादोंमोन 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियावहाय। दा बे गोरोबथानि गेजेरजों बर'फोरनो राजखान्थि गावनि सेल्फ गभर्नेन्सनि थाखाय जोंनो 40 सिट्स माने बिसायख'थि गेलेनो खाबु होदोंमोन आरो 6 मोनसे नमिनेसन माने गभर्नरनि दारै थिसनजानाय बे 6 जि खाबु बा खथा बेखौबो जोङो मोनदोंमोन। दा बावहाय आउट अफ 40 सिट्स जोङो 36खौनो ट्राइबेल रिजार्भ हिसाबै एसटि रिजार्भ हिसाबै मोननाय जादों आरो 4या अपेन फर अल आरो 4या नन एसटि रिजार्भमोन। बेवहाय जोङो खाबु मोननाय जादों। माने बे मोनसे मोजां मोनसे जोंनि गोरोबथामोन, मोनसे माइल खुन्थिया, गोख्रों माइल खुन्थिया। बेखौनो बिथा खालामनानै दिनै बिटिआर एकर्डआबो एसे जोङो बुंनांगोन बिनि एरिया बारायनायनि बाथ्राफ्रा दा आद्रा जानानै दङ। बिटिआर एकर्डआ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांबाय। दा बेनि दारैहाय माखासे खामानिफ्रा जागासिनो दं बेनि दारैबो। दा जों लुबैनाय बायदि जायाखै आरो बेयो मोनसे सावरायबाय थानाय मोनसे माबाबो दङ। दा उननि समाव मा मोनसे मावफुंहैनो हायो, बेयो जोंनि खौसेथिनि नाजानाय जुजिलायनाय बिनि सायाव सोनारहैगोन होननानै आंहा फोथायनाय दङ।
आरो आङो बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोननो फोरमायबाय। लोगोसे आङो दिनैनि बे खौरां बिजोङाव आं नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो लुबैगोन जे बर' हारिया दिनैबो खौसेथिनि आंखालाव दङ। जोङो खौसेथिनि बाथ्रा बुङै बुङैनो जोङो गावस्रानायखौ मालाबाबो नागारनानै ज' जाफैनो हायाखै। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो खौसेथि गैयिनि थाखायनो दिनैहाय जोङो गोबां दिगावनो जोंनि माखासे थांखि मिजिं सिमांफोर जाय दंबावो आद्रा जानानै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जि मोनसे बर' हारिखौ बुहुम गेरेमसा हारि दानाय जि मोनसे बिथांखिमोन बेफोर आद्रा जानानै दङ। सनकसनिफ्राय सदियासिम आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय आरो कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोनहोनाय आरो लोगोसे बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा सेरफाङाव रायजो जानाय ट्राइबेलफोरबा जोंनि थाखाय मोनसे नीलाचल अट'नमास काउन्सिल सोरजिनायनि जि मोनसे दाबि दं बेफोर आद्रा जानानै दंजोबो। दा बेखौ मोगथां महर होनांगौबा आं सानो बर'फोरनि थाखाय मोनसे गोनांथि जानानै फैनाय बा आंनि नोजोराव मोनसे लामा आं नुयो। बे जाहैबाय जोङो फारागफोरखौ फोजोबस्रांलायनानै दोनथ'लायनानै 10 बोसोरसो आंनि साननायाव आरोखि इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल जों लाबोनो हायोबा जोंनि आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांखौ जों जाफुंहोनो हागोन। मानोना आं मोनथिगौबा जों मोनथिलायगौ जे बर'फ्रा बिटिसिनि बायजोआवबो बिटिसिजों लोगोसे आरो बिटिसिनि बायजोखौ जों एखुथायै रायलायनांगौ जायोबा मोन 46 बियाबाव जोंनि बर' भटार्सफोर दङ, माने गोहोम खोख्लैयो। दा बिनि गेजेराव गासै जोङो मोन 19 बियाबाव डिसाइडिं फेक्टरथार, माने जोङो भट होबासो देरहायो, जों भट होआबा देरहाया। जों जेनहोनोबो हायो, देरहाहोनोबो हायो। बे रलखौ जों लानो हायो बा जोङो जे बे खामानिखौ जों मावनो हायो। ओंखायनो जों नङाबानो आसाम सरकारखौ दानाया गोब्राब दङ। दा बेनि थाखायनो खौसे जायोबा जों बेखौ खाबुखौ लानो हायो रायलायनायनि, बा जोङो दाबिनानै सरकारखौ नारसिननानै आदाय खालामनायनि जोंहा खाबु दङ। नाथाय जोङो गोबां समाव दहाय एसे आगोलाव बुंनाय बायदि खौसेथिनि बाथ्रा बुङै बुङै जोङो गावस्रानायनिफ्रायनो जों ओंखारबोनो रोङा, जोङो ज' जाफैनो हाया, फारागा जोंना जोबनोनो नागिरा, बारायनोसो हमो। बेबायदि जोङो नुनो मोनबोबाय। आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि माखासे साननाय आरो मावनायाव बहाबा नङा बहाबा जोङो हाजोबाखै बेखौ बुंनांगोन। जों बाथ्राया बुङो सानो, नाथाय जों मोगथां खामानि मावनानै जाफुंहोनो हायाखै, बेबो सैथो बाथ्रा। आरो जों गुबै सैथोखौ गनायलायनो थियारि नङा। जोङो मुं सुलायनो गोरलैयै जोङो बाथ्राफोरखौ बुङो। आरो बे जाहोनावबो जोंनि माखासे जेंना सोमजिनायफ्रा जायो। दा सैथोखौ गनायाब्लानो जेंनाफ्रा सोमजियो। जोङो माखासे बाथ्राफोरखौ बुंनो सानाबाबो बुंनोबो गोनां जायो। दा बेफोर बाथ्रा ओंखायनो आंनि नोजोराव बा मोन्दांथियाव आं बेखौनो बुंनो लुबैगोन, फैगासिनो थानाय समाव बयबो सैथोखौ बिखायाव गोबानानै जिउजों फोनांजोबनानै नंगुबै सैथोनि थाखाय आरो थार जेनुइन जि मोनसे प्रब्लेम्सफोर दं जोंहा आनसल्भ जानानै दङ, बेखौ जों सुस्रांनो नागिरनांगौबा जोङो इउनाइटेड वी स्टेन्ड डिवाइडेड वी फल बे बाथ्राखौबो जोङो गोसोखांनांगोन। आरो जों खौसे जानानैनो खामानि मावोबा जाफुंनाया मोगथां जागोन, बेखौ जों फोथायनो हायो। आरो जोङो खौसे जानानै इयुननि जे हाबाफारि बेखौ मावलांनो हायोबा सानसे नङा सानसे, दिनै नङा गाबोन माब्लाबा जाफुंनाया जोंनि मोगथां जाथारगोन। बेखौ रावबो नंखाय बुंनो हाया आरो फेलें थाङा बियो। बेनिखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जे जोंनि गेजेराव फारागफोरखौ फोजोबस्रांलायनानै जोङो खौसेथिनि जि सावरायनाय बेखौ जोङो जागायनांसिगौ आरो जागायलांबाय थानांगोन। आरो फारागखौ फोजोबस्रांनानै जोङो खामानि मावनो नाजानांगोन, बेखौ खावलायनाय थाबाय। आरो आङो बेखौ लुबैगोन जे खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि माखासे एनडिएफबि ग्रुप्सफोर, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो बारग' बिएलटि अनसाय आफाद थाबाय, एनडिएफबि थाबाय, गासैबो बर'नि माहारि गौथुम धोरोमारि गौथुम ब्रह्म बाथौ थाबाय। बयबो ज' जानानै सावरायलायोबा लामा ओंखारगोन होनना फोथायनाय दङ आरो बेखौ खालामनांगौ। बेनिखायनो बिथांमोनखौ खावलायगोन, माहारि आफादफ्रा गिबियाव ज' जानांगौ, सावरायनांगौ। सावरायनाया सावरायनायल' दाजाथों, बे मोगथां महर मोनथों आरो थांखियाव फैनो हाथों। बेखौ इसोरनाव आङो आर'ज गाबनानै बिथांमोन बयखौबो खावलायगोन जे इयुना जोंना खौसे जानानै खामानि मावनो हायोबा गोजों। नाथाय जेब्ला जों गावस्रानानै खामानि मावगोन, जोंनि इयुना खोमसिनि अनगायै सोरां फैगोन जोङो बुंनो गोब्राब जागोन।